गिबियाव खुलुमनाय आं जासिबाय। उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिनि सासे फायखि। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि, सोमावसारगिरि आरो बिथांनि बेबादि गोख्रों हारियाव बिहोमा होनायखौ मोनदांनानै बर' हारिया बिथांखौ बड'फा बिमुं होनानै दिनै जोंनि बर' हारिखौ मुलुगाव दैखांनायनि मोनसे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो फैगौ 1 मे 2025 इं अक्ट'खालि दिल्ली नोगोराव थानाय लाला राजपथ राय मार्ग बिनिनो मोनसे बाहागोखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्म मार्ग एबा लामा दोननो थाखाय दिनै हाबाफारि सोलिगासिनो दङ। आरो बे हाबाफारिखौ गोख्रों बिहोमा होनाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो आं साबायखर जासिदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो आं साबायखर जासिदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगेजेर प्रमद बर' बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आं जासिहरबाय।